आंनि फिसालाखौ मैया रिलिज होदो। मैया 14 तारिखमोन मैया रिलिज होनाय जादों। माने 8 तारिखै जमा खालामनाय जादोंमोन। 8 तारिखै मैया 14 तारिख गोलैदो। 14 तारिखआव आङो गथ' फिसाखौ न'आव लाना फैनाय जादों। तामुलपुर बिधान सभानि बिस्वजित दैमारि सारा बहुद हेल्प खालामदो, बहुद रोजा रोजा साबायखर खालामदो। थारमाने बेजों लोगोसे थारमाने आंनि मधु साराबो बहुद हेफाजाब होदो, बहुत खस्थ' खालामदो इबो आंनि फिसानि थाखाय। दिनै आं मधु सारखो आरो बिस्वजित सारखो आं बहुद मोजां मोनदो। आंनि गथ'आ नङाबा आंहा बिसिनायाव गोलैना थागौमोन आरो बेमार जानानै बारानि सायाव बारा जालांदोंमोन। आंहाथ' गोरिब, आं हाजिरा खामला मावनानै जाग्रा मानसि, आं माजों मा बेमार नायनोमोन। आं दिनै बिनि गेजेराव दा आङो बिस्वजित सारखो आरो आङो मधु सारखो बहुद मोजां माबायाव माने आंनि फालैबा आं बेलेगनि फालैबा आं बहुद मानसिफोरखौ बेमार आजार गोलैना थानायफोरखौ नायलांगोन होननानै माने मोजां खालामलांगोन होननानै आं बेखिनिखौ आं मोजां मोनो आरो थारमाने। माने आंनि गथ'आव दा बहुद मोजां फैबाय। आंनि गथ'आ दा दिनै बेमाराव गोलैना थानायमोनब्ला आंनि बिस्वजित सारा नायामोनब्ला आरो मधु सारा नायामोनब्ला आंनि गथ'आ बेमारावनो गोलैना थागौमोन। दिनै दा इसोर आंखौ बहुद हेल्प खालामना होबाय बा बहुद नायबाय। हेल्प खालामनायनि थाखाय आं बिथांमोनखौ आङो साबायखर होनाय जाबाय। गिबियावनोथ' खोब गोजोनथाव रादाब। खारन दिनैनिफ्राय जों मथा मथि 15 दिनसो सिगां मोनसे निउस मोन्दोंमोन। नोंथांमोननि जयैनो जों निउसाव टेपा सरगियारि खोथाखौ मोनथिदोंमोन। दा बे मोनथिखांनायनि उनाव जों बिथांमोननि न'सिम फैनानै जि अबस्था नुफैबाय, बे नुफैनायनि उनाव बे खोथाखौ जोङो जोंनिनो MLA मिनिस्टार बिस्वजित दैमारि बिथांखौ जों जनायदोंमोन। आरो जनायखांनायनि उनाव बिथांखौ जोङो मेडिकेलाव लांनाय बेबस्था बिथाङा खालामना होदोंमोन। आरो लांखांनायनि उनाव दिनै मथा मथि 15 दिननि उनाव टेपा सरगियारिया हामबोबाय, मोजां जाबोबाय। बे गोजोनथाव रादाब। आरो बे खेत्रआव बेनि सिकित्सा खालामनायाव बिस्वजित दैमारि सारा जेसेबांखिनि हेल्प खालामबाय, बेनि थाखायनो दिनै नोंथांमोननि जोहैनो आं बिथांखौबो धन्यबाद होनो नाजागोन। माब्लाबा मा जायो, बेफोरबायदिथ' इसेबां गिदिर समस्थियाव बेफोरबायदि समस्या अनेक समस्या थानो हानाय, बेमारिनि समस्या थायो। बे इसेबां गिदिर तामुलपुर बिधान सभा समस्थिया बिराद गिदिर समस्ति। बे समस्ति मोनसेयाव मोनबा मोनसे खनानिफ्राय सासे बेमारिखौ लांनानै सिकित्सा खालामहोनाया बे एसेबां सहस नङा। बेफोरबायदि गोबां जामेला थायो, प्रब्लेम्स थायो। थेवब्लाबो जे सारा बेखिनिखौ मोनथिनानै जिखिनि सहाय खालामबाय, बे सहाय खालामनायाव खोब गोजोनथाव रादाब। सारा जिहेतु जोंनो खोथा होलांदोंमोन जे जों समस्तिनि जायखिजाया समस्याखौ समाधान खालामनो आं नाजागोन होननानै। बेखायनो बे खेत्रआव सारा जिबायदि इनिसियेटिभ लाबाय, बेनि थाखाय जों अखेक धन्यबाद होनांगोन। बेयाव मोनसे प्रब्लेम जाना दंबावोमोन, बिथांमोना रेशन कार्डबो गैबावामोन। बेयाव मोनसे एसे आरो जों थांनानै ओजोंबो एसे प्रब्लेम मोनहैदोंमोन। किसुमान बुस्थुखौ जों फ्रि जिहेतु रेशन कार्ड थाबासो मोनो, रेशन कार्ड गैयिनि थाखायबो जों उसुबिदा मोनदों। बे खेत्रआवबो सारा जथेस्थ'खिनि हेल्प खालामनो हादों। दा बेनि उनाव जों सफैखांनायनि उनावबो बिथांमोननि न'खराव जिहेतु रेशन कार्डनि मोनसे उसुबिदा, आधार कार्डनि उसुबिदा, बे माखासेखौबो जों दा एसे खालामना होनायनि मोनसे बेबस्था खालामबाय। दा जोंनि लोगोसे चेयारमेन दङ, ACDCनि चेयारमेन दङ, गामिनि मानसिफोर दङ, जोंनि पार्टिनि वार्कार्सफोर दङ। गतिके गामिनि मानसिफोराबो जथेस्थ'खिनि हेल्प खालामदों बे खेत्रआव। गतिके उनालासे आं बेखौनो न'खरनि मानसिखौबो एसे रायज्लायबाय, उनालासे जे एसे ध्यान लाखियो। उन्दै गथ' फरायनाय लिरनायनि खोथा दङ, बिथांखौ फरायहोनायनिबो एसे दायित्व दंबावो। जों सानदों जे उनालासे जों एसे हामबावबा, एसे मोजां जाबोबा जों स्कुलावबो एडमिसन होनानै एसे बेबस्था लागोन। गतिके बेखिनियानो।